फैदोहाय फैदो फैदो लोगोफोर बे मेथाइआ आसामनि दिखंखलायाव थानाय एबा गवालपारा जिल्लायाव थानाय बर'फोरनि खुगा खुगा जोबोद बयजोंबो गनायजानाय मेथाइ बयनिबो खुगा खुगा बे मेथाइआ आगु समनिफ्राय खनजाबोदों बैसागो बोथोर माबा माबि फोरबो बे मेथाइआ बे हालामनि मोनसे खनजाबाय थाग्रा मेथाइ बे मेथाइखौ अडिय'आव लाबोदों सुजुमा दैमारिया बे मेथाइआ दिनै अडिय' केसेटआव सुजुमा दैमारिनि गारांजों मुलुगनां जानायनि उनावहाय बे मेथाइखौ लानानै गोबांसानि गोरबोखौ सिंखावलांनो हादों बे मेथाइ खनगिरि सुजुमा दैमारिनि माखासे गोसो सिंनि बाथ्रा आरो बिथांनिफ्राय माखासे मानि मेथाइ जोङो खोनासंनो लादों बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'नि गेजेरजों खुलुमनाय होदों खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन टीम नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनाय बावहरनाय जाबाय नोंथाङा सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि आरो नोंथाङा सासे मोसाखावरिनि माने टीमाव बाहागो लाफानानै गोबां मोसानायबो बाहागो लाबोदों मोसानायफोराव आरो बिनि अनगायैबो नोंथाङा संनाय खावनायाव आखा फाखा होननानै मोनथिनाय जादों दा जोङो गिबियावनो नोंथाङा जों दोंसे मेथाइ खोनासंग्रोनो लुबैदों बे जाहैदों फैदोहाय फैदो लोगोफोर फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर फैदोहाय फैदोहाय फैदो लोगोफोर बोथोर गोदाननि अखा गोदानजों जोंलाय रंजानि लोगो दिनै बागुरुम बागुरुम मोसानानै बागुरुम बागुरुम मोसानानै बोथोर गोदाननि अखा गोदानजों जोंलाय रंजानि लोगो दिनै बागुरुम बागुरुम मोसानानै बागुरुम बागुरुम मोसानानै नोंथाङा जोबोद मिलौहाबनाय मेथाइ खनबाय थादों आथिखालाव नोंथांनि बे मेथाइ खननायफोरा मुलुगनां अलरेडि जाबाय आरो गोबां मानसिफ्रा हामब्रायनाय हरबाय थादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों जे नोंथाङा बे नोंथांनि बे मेथाइ खननाय जेनाखि हाबा बेखौ बेसेबांसिम लांनो लुबैदों आंथ' हागौ माने जेसेबां माने आंहा बोलो दङ हागौ माने आं थैजासिम माने खननो गोसो आरो मेथाइ खननो गोसो आरोखि नोंथाङा बुंदों जे उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा जे नोंथाङा उन्दै समनिफ्राय मेथाइ खनबोदों फरायसालियाव नोंथाङा थांदों आरो गेजेर समावथ' आरो नोंथांनि फरायसा जिउ जाहैबाय बिदिनो नोंथाङा नेशनेल लेभेलाव मोसानायनिबो नोंथां माने खाबु मोनदों बिदिनो गोबां मेल मिथिंफोराव नोंथाङा मोसादों मेथाइ खनदों आरो दा समाव नोंथाङा मा खालामबाय थादों बेफोर गासै बाथ्राखौ नोंथाङा माने नोंथांनि रावजोंनो बुंनानै होग्रोदो एक्सुवेलि आंथ' उन्दैनिफ्रायनो आं फादारा आंखौ बुंदोंमोन जे फरायनायाव समाव माने गाज्रि जायो नोंसोर आरो मा मेथाइ खननाय लाइनाव दाथां मोसानाय लाइनाव दाथां ओमफ्राय जोंहा गोसोआ मानिया आब' आदामोना जोंखौ माने आंखौ माने उन लांफायोमोन ओमफ्राय आफाया आंखौ बाथा होयो थेवबाबो आंहा बिराद गोसोथार स्रि स्रि खारखोमानानैबाबो आं हारम'नियामखौ लानानैबाबो आं बारि खनायाव थांनानै आं प्रेक्टिस खालामदोंमोन बेबादि जाबोदों आंहा खिन्थु उन्दै समनिफ्राय बे उन्दै समनि बाथ्रा ओमफ्राय बिदिनो लासै लासै आं दिनै एसे गाबोन एसे माने बिदिनो कम्पिटिसनफ्राव आं
माने पार्टिसिपेट खालामनो हमबाय आदामोनजों उन थांनानै आब'आबो मेथाइ खनखायो नालाय आब'जों थांफायोमोन आं डिस्ट्रिक्ट लेभेलाव बिदिनो सहैबाय आङो माने बिदिनो आं प्राइज अनेक लाबोदों मेथाइ खनै खनै मोसानानैबो लाबोदों मोसायोबोमोन आरो प्लास आं क्रिस्टियाव दङमोन क्रिस्टियाव आं माने आसामनि आउट आं बहुत थांदों आसामावबो थांदों आं माने आसाम सरकारनिफ्राय थ्रुयैदि आरो कालचार डिपार्टमेन्टनि थ्रुयैदि थांदोंमोन आङो बिदिनो जाबोदों जाबो ओमफ्राय फरायनाय खेत्रआवबो बिदिनो दिनै माने गाज्रि जायो होननानै आफायाथ' होखायामोन थेवबाबो जों माने थाङोमोन आरोखि बिदिनो जोङो माने लाइफखौ माने दिनैसिम बे लाइनसिम सफैदों नोंथाङा बे फरायनाय फर्मेल एडुकेसन मा थाखोसिम फरायखो आंथ' हायार सेकेन्डारि पास खालामनो हायाखिसै आं फरायनाय बिदिनि थाखायनो आसलते मेट्रिक पास जानायनि उनावहाय आं माने बिदिनो कालचाराव थांबाय थानो गोनां जादों आरोखि गाबोननो परीक्षा जागोन दिनैना ब्लड थांलायबाय बिदि जायो बिदि जानायाव फरायनायखौ आबुं खालामनाय जायाखै बेनिफ्राय नोंथाङा जे बुंबाय जे बारि खनायावबो थांनानै नोंथाङा हारमोनियाम दामनानै मेथाइ खननो रिहार्सेल खालामदोंमोन होननानै दा बे हारमोनियामखौ बहा मोनामोन नोंथाङा हारमोनियामा जोंनि न'खराव दंखायोमोन आफाया बहुत गान खनोमोन रेडिअ'बो खनदोंमोन बिथाङा डान्सआवबो दंखायोमोन नगेन दैमारि रेडिअ' आर्टिस्ट बर'नि आदसा नोंथाङा होनब्ला बे नोंथांनि बिफानि माने हारमोनियामखौनो लानानै बारि खनायाव थांबाय मेथाइ खननो रोजाबबाय दा उइदाउट माने गाइड माने नोंथाङानो निजेनो माने बबे मा टिउन फैयो बेखौ नागिरबाय बेखौ नागिरबाय आं आसलते एसे एनै गानखौ रोंखायोमोन ना रेडिअ' फिसाफोर खोनासङोमोन जों गोदो बेखौ खोनानानै खुगाबो आं बिदि गानखौ हारमोनियामाव दिखाङोमोन सुरखौ बिदिनो आं रोंलांनाय जादों आसलते ओमफ्राय माबायाव टेकनिकेलाव माने आं बुंनायदों जे मिउजिक स्कुलाव हाबनाय जायाखैमोन आं मिउजिक स्कुलाव आङो 85आवनो हाबदोंमोन 85आव हाबनानै आङो 99आव आं माने कमप्लिट खालामदों बिसारखौ आदसा मिउजिकखौ क्लासिकेलखौ लादोंमोन आङो ओमफ्राय आङो एमइउसखौ लानाय जायासै आद्रा जानानै थादों माने एसे प्रब्लेमनि थाखाय आदसा र' नोंथाङा आं थांफिन नागिरदों बारियाव बे हारमोनियाम दामनायखौहाय बारियाव नोंथाङा माने हारमोनियामखौ सोलोंबाय थाबाय दा बै बिसम्बिया दाबो नोंथांनाव दङ मोजाङैनो दङ मा मेथाइखौ नोंथाङा बै बारि खनायाव हारमोनियाम दामनानै रोजाबनो लायामोन बेखौ गोसोआव दङ बे मेथाइखौ नोंथां खननो हागोन दा एसे एक लाइन मोनसे लाइन आङो बे जोंनि आफानिनो गानमोन आफानि माने आनिराम बसुमतारी आयंमोन जोंनि बिथांनि गानखौबो जों एसे अनिराम बसुमतारी बै माने ड्रामानि माने जात्रा गान बिथाङाथ' गैला बिथांनि गान एसे माबादोंमोन ना बे गाना जाबाय बोथोरनि दमासि नङा फै बयबो होननाय गान गासै माने मा होनो ना गुरनाय गान आरो फै बयबो सारि जानानै जोम थांनि जों जेखाइ खबाइ लानानै जोम थांनि जों जेखाइ खबाइ लानानै बे मेथाइखौनो नोंथाङा हारमोनियामाव मिउजिक बानाय खनजेनदोंमोन बारि खनायाव बेनिफ्राय मिउजिक स्कुलाव हाबबाय 1985आव बेनिफ्राय आरो मोजां मोनसे लाइनजों फैनानै मेथाइआवनो बाहागो लानो जाहैबाय होमबा नोंथाङा जि समावहाय मिउजिक स्कुलावहाय एडमिट जाबाय मुं थिसनबाय बेनि उनावथ' न'खरनिफ्राय नोंथाङा बाधा फैयाखिसै फैनाय जायाखिसै आरो उनावहाय आदसा माने न'खरनिफ्रायबो एलाउ खालामनाय जाहैबाय मा क्लास मोनखोमोन होनबा नोंथाङा आङो बे समाव मा क्लास मोनथाय बावलायलांबाय आङो 85 बा मेट्रिक होथ'वाखैमोन मेट्रिक होथ'नाय जायाखैमोन आदसा थारमाने बे जेनाखि नोंथाङा मेथाइ खनबाय थादों दासिमाव दा बे मेथाइ खननायफोराव बे फरायनाया माने हेम्पार गोलैयो एसे
प्रब्लेम गोलैदों प्रब्लेम गोलैदों गोलैदोंमोन आरो आंनि थाखाय आरो जेनेबा आतसा एक्चुअली जों गामि सिङाव थानाय बिदिनो जोंहा टिउसनबो गैया फरायनाय मानाय गावनो फरायनो गोनां जायो आदामनाबो गावबा गाव खामानि बेस्थ' थायो आंनिख्रुइ गिदिरसिन दङबाबो बेनि थाखाय एसे प्रब्लेम फैदोंमोन आंनि थाखाय आरो आतसा नोंथांनि गामिया गामि आंनिया मेजेंफारानो मेजेंफारा बहा फरायजेना माने स्कुलखौ आं फरायजेननाय आंनि जोंनि गामि खाथियावनो कुस्थुवा होननाय माबा स्कुल दङ बेवहायनो आं एलपि स्कुल एलपि स्कुलाथ' जोंनि गामियावनो दङमोन ओमफ्राय एमइ स्कुलखौ आं कुस्थुवा होननाय जायगायाव फरायदों बेनिफ्राय कलेजखौ आं दुधनै कलेजाव फरायदोंमोन दुधनै कलेजाव आरो मिउजिकसो लादों मिउजिकखौ आं दुधनैयावनो लादोंमोन दुधनैयावनो मिउजिक स्कुल दं बेहाय दंखायोमोन बि मिउजिकखौ मा खालामखो बि मिउजिकखौ आं बेवहायनो खालामदों दुधनैयावनो खालामदों दुधनैयावनो खालामनाय जादों आतसा बेनिफ्राय एम मिउजिकआव थांनाय जायाखै मिउजिकखौथ' आं खालामनाय जायाखिसै आरो आतसा बेनिफ्राय नोंथाङा मोसानायावबो बाहागो दंमोन रल दंमोन देलाय बुंनायसै नोंथाङा मोसानायाव बोरै बोरै बाहागो मोनखो आरो बहाबा मोसाहैखो मोसानाया जाबाय जोंनि न'खरावनो आफाया फोरोंखायोमोन आदामोन गासिबो स्टाफानो जोंनि न'खरनि दङ दामनाय देनाय गासिबो दंमोन आदामोना साब्रै आदा दङ आदामोना गासिबो दामजोबखायोमोन आब'आ मेथाइ खनोमोन आब'आबो मोसायोबो मेथाइ खनोबोमोन ओमफ्राय जोंनि फादारा माने फोरोङोमोन आसलथे बिथांनिफ्रायनो जों मोनजोबदों आरोखि आतसा थारमाने नोंथांमोननि जेनाखि मोसानाय टीम बबे मोसानायखौ बांसिनै मानसि नायग्राफ्रा नायबा लांग्राफ्रा माने एट्राकसन जासिनोमोन बारदै सिख्ला बारदै सिख्ला बारदै सिख्लानि मेथाइखौ नोंथाङा एसे रोजाबनो हागोन बारदै सिख्लानिया बे मेथाइ माने देंखोसो दं देंखो गोजा औ तेरे रे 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 रा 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 तारा रा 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 तारा रा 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 तारा रा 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 तारा रा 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 तारा रा तारा रा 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 तारा रा तारा रा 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 तारा रा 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 बेमोन आरो थारमाने बारदै सिख्ला जेनाखि बे मोसानाय बे मोसानायखौ बुंनो थाङोब्ला बे मेजेंफारा गामियानो जुरिदोंमोन नङा होमबा दा बेनि ओंथिखौ मा बुंनो लानाय जादोंमोन बेनि ओंथिखौ बे जे मोसाबाय बेवहाय माबा मा होनो जाबख्रिं लायो आखाइ फारनै जाबख्रिं थायो बेनिफ्राय बाज्ल' बाज्ल' मोसालाङो नङा होमबा बाज्ल' बाज्ल' मोसालांबाय दा बेनि माबा मोनसे साइनोपसिस एबा गुबै बाथ्राफोर दं नामा सिङाव मा मा दङ जेनेबा दङ बारदै सिख्ला होनब्लाथ' बयबो मिथिखायो बारहुंखा फैनायजों माने एसे माबा दङ आरो सोमोन्दो दं बेनो आतसा थारमाने नोंथांमोना जे बायजोआव मोसाबाय बे मेथाइखौनो बे मोसानायखौनो होमब्ला बायजोनि बै जायफोरनिखि मोसानो पारफर्म खालामनो होयो बिथांमोनाथ' एसे बुंनो होग्रोयो होमबा मा बुंबोखो नोंथांमोना बेखौ माने बुंना बानायनाय दंनाया खिन्थु आंहा दा बारा गोसो गैथ'आ जायखिजाया मिथिंगाखौ लानानै बानायनाय जिनिसा मेथाइखौ मोसानाय आतसा थारमाने बैसागो बोथोराव बारहुंखा फैयो आरो बाज्ल' बाज्ल' मोनसे माने गोसोआनो बयनाबो बे समाव रंजाखांनाय थासारि नङा होमबा आतसा नोंथांनि गामि मेजेंपारा आरो बे गामिया दुधनैनिफ्राय आरो बेसेबांबा गोथौआव थांबावनांगौ दा बे गामि सिङाव थानानै नोंथाङा दुधनैयाव फैनानै फरायफैयोमोन दा बेहाय माने हान्थिनायाव माबा प्रब्लेम जायामोन नामा नोंथाङा एक्चुअली आब'आ बहायनो थाखायोमोन बियो कालचारेल डिपार्टमेन्टआव माने जब खालामो बेजों आं उन्दैनिफ्रायनो थाफायोमोन आरोखि आब' आंनि एक्चुअली बिमा बादि बहुत गाइड खालामदों आब'आ बेनि थाखायनो आं लोगोसे थाफायोमोन थारमाने आङो बे खोथायावनो सोंनाय जादों नोंथांनाव बे जाहोनाव सोंदों जे नोंथांनि माने गोसोआथ' दंखायो उन्दै समनिफ्रायनो मेथाइ खननो गोसो दङ जायनि थाखाय बारि खना थांनानै नोंथाङा मेथाइ खनखुमादों हारम'नियाम दामखुमादों खिन्थु नोंथांनि जेब्ला लाइफ माने साक्सेस जाफैनाय दुधनै जेब्ला नोंथाङा फैबाय बे समनिफ्राय नोंथाङा साक्सेस जादों नङा होमबा बेनिफ्राय नोंथाङा रेडिअ'आवबो मेथाइ खनदोंमोन रेडिअ' खनदों मा मेथाइआव खनखो आङो रेडिअ' खननाया हारसिं आं बे दिङायाव होननाय दोंसे गान मेथाइखौ सोलिरा मेथाइखौ जाबाय बिजय गयारि आচ্ছা बे मेथाइखौ नोंथाङा खननो हागोन दा हागोन दे होमबा नोंथाङा एसे खननानै हो जागोन हारसिं आं बे दिङायाव जावलांगोन हारसिङै
जेब्ला जागोन जिरायगोन बबेबा गाथोनाव बेमोन आरो ट्रेकआव खननो हाबा आरो मोजांसिन मोजां खालामबावो जागौमोन औ नोंथाङा दासिम बेसेबां मेथाइ खनखो आङो दा गासै एने केसेटआव आं खनबोनाय जादों 32 मोन खिन्थु मेथाइआ 12 दङ बेबा केसेटआव आङो दोंथाम दोंब्रै खनदों आतसा औ दोंनै खनदों दोंबा माने दासिम 32 औ मोन 32 माने केसेटफ्राव मेथाइ खनबाय आरो बबेबा केसेटआव दोंथाम दं दोंब्रै दं दोंनै दं होमबा आरो जौसेसो जाहैबाय बिदिनो जाहैबाय दासिम बिदिनो जागोन बेनिफ्राय नोंथाङा मोजांसिन मोननाय मेथाइ आं मोजांसिन मोननाया जाबाय आइजोजों आइजो गानखौ आं मोजां मोनो मा केसेटआव खना बेखौ बेयो फार्स्ट आंनि लाइफआव अडिअ रेकर्डिंमोन 90 सनाव रेकर्डिं खालामदोंमोन आङो बेखौ नोंथाङा खननो हागोन दा हागोन देलाय खनना होनाय औ आइजोजों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो आइजोनि मान हारिनि मान आइजोनि मान हारिनि मान जोंनिबो जेरावबो गोसार होगोन जों हायेन हाजो गोसार होगोन जों हायेन हाजो आइजोजों आइजो बर' आइजो हारिनि गोदान जोहोलावजो बेनो थारमाने नेसनेल नेसनेल मेथाइ जाहैबाय बियो औ बे मेथाइखौ 1990 आव बानायनाय मोनसे अडिअ केसेट रोनसोन्द्रि बेयाव खनदोंमोन नोंथाङा दिहुनगिरिया जाबाय बिथाङा क'क्राझारनि अनसुमा नार्जारि बिथाङा बे मेथाइखौ आरो मिउजिकखौ सोर होदोंमोन मिउजिकखौ बिथाङानो होनाय गावनो होदोंमोन मिथिना लानि नोंथांनि दैलि लाइफ सिखारनायनिफ्राय जागायजेननानै उन्दुनाय समसिम बे सानसेयाव नोंथाङा मा मा खालामो आङो 5 बाजियाव सिखारो फुंनि ओमफ्राय सिखारनानै आं मर्निं वाक खालामो मर्निं वाकनि उनाव आं फैनानै 6:30 फैयो फैनानै आङो जानाय लोंनाय ब्रेकफास्ट एसे जायो जानायनि उनाव आङो 8:30 निफ्राय आङो एसे माने प्रेक्टिस खालामो मेथाइनि प्रेक्टिस खालामो 1-2 घन्टा बिदि खालामो खालामनायनि उनाव आरो एसे बेलेग खामानिबो मावनाय जायो आरो बेनि उनाव प्रेक्टिसनि उनाव ओमफ्राय आं सानजौफुनि ओंखाम संनाय खावनायाव आं गोसो माने ओंखाम सङो ओंखाम सङो आरो ओंखाम संनाय खावनानै आं मोजां मोनो न'नि खामानि मावनानै आं मोजां मोनो बे आरो मेथाइ खननानै जिउखौ बोबेखांनो गोबांसायानो बुंदों जे मेथाइ खननानैहाय माने जिउखौ दानो हानाय नङा बेखायनो मेथाइ खननायखौ सेकेन्डारि लानांगौ आरो माने गुबुन हाबा मावनांगोन गोबांसा मेथाइ खनग्राफ्रा बुंबाय थादों बर'फोरनिया होमबा नोंथाङा मा सानो एक्सुवेलि आङो मेथाइ खननानै जेबो माने मुलाम्फा मोनाबाबो आं खामायनो हायाबाबो आं मेथाइ खननानै माने आंनि लाइफखौ माने लाइफ माने आं खननानै थांनो नागिरदों नोंथाङा अडिअ केसेटआव बे रोनसोन्द्रिखौनो खनजेनदोंमोन आरो दासिम जेनाखि मेथाइ खनबाय थादों बेनि मादाव रायजो राजाया मोजां मोनसिननाय मेथाइ होनब्ला नोंथाङा माखौ बुंनो नागिरो आं मेथाइखौथ' आं दा नै फैदोहायावनो आं रायजो राजायाव बांसिनै गनायना लादों होननानै आं सानदों आरो आदसा बे फैदोहायनि जेरै अडिअ केसेट नोंथाङा स्टेज प्रग्राम खालामो स्टेज प्रग्राम खालामनायाव गुबुन गुबुन रावनिबो मेथाइ खननांगौ जायो नोंथाङा मा रावनि मेथाइ खननाङो आङो राभा खनो एसामिस खनो बेनो आरो हिन्दी मालाबा दोंसे दोंनै इंराजि खननाय जाया दा समाव नोंथाङा राभा मेथाइ खननो हागोन आচ্ছা देलाय खननाय दे निजिरियो रं नालो आतसायो कानिता पानबानी माजारी साके पोके परियो गमने पुरेता आतसायो कानिता
निजेरियो निजेरियो रं नालायो आतसायो कानिता आतसायो कानिता जोबोद मोजां मिउजिक होबा साबसिन खोनाबावगोन आरो नोंथांनाव आं मोनसे खोथा सोंबावनि जे नोंथाङा जे बुंबाय जुरिजेननानै नोंथाङा बुंखादों जे उन्दै समनिफ्रायनो नोंथाङा मेथाइ खननो गोसो दंमोन आरो नोंथांनि न'खरा माने मेथाइ खननो माने बाजायोमोन नोंथाङा जायनि थाखाय हारमनियाम लानानै बारि खनायाव मेथाइ सोलोंहैखुमादों हारमनियाम लानानै मेथाइ खनदों रिहार्सेल खालामदों दा बिदिब्ला नोंथांनि जिउआव बे हारिमु थिलियाव फैनायनि बेलायाव सोरखौ नोंथांनि थुलुंगागिरि होनना बुंनो नागिरो एक्चुअली बे बेलायाव आंनि आफानिफ्रायनो थुलुंगाखौ मोनदों होननानै आं बुंनांगोन ओमफ्राय आदा आरो आब'निफ्राय आं अनेक थुलुंगा मोनबावदों आब'आ अनेक नायदों आंखौ बे लाइनाव आरो बिमाया एक्चुअली रोङा जेबो आया नोंथाङा गुबुन रावनि मेथाइ खनगिरिफोर जे दङ बिसोरनि जेबो फल' खालामनाय जाफेराखै नामा फल' खालामदों आं खालामनाया एसे एनै जेनेबा सोर माने मेथाइ खनगिरिया नोंथांखौ बांसिनै माने इनफ्लुयेन्स खालामो आं माबाखौ लोगो मोनदों मेडाम सान्तावजिर बायदि बिथांखौ आं गोदोनिफ्रायनो अनेक लोगो मोनबोनाय जादों मोजाङै सिनायनायबो जादोंमोन आरो बिथांनि स्टुडिअ'आव आं बहुत माने रेकर्डिं खालामनायबो जादोंमोन आइजोजोंखौबो आं बिथांनि स्टुडिअ'नो बानायनाय जादोंमोन बे हिसाबैनो मोजाङै सिनायदों आरो मेमा आंखौ अनेक बाथ्रा बुंदों बे समाव बिदि आरो नोंथाङा मेजेंफोरा ख्रिस्टि दलजों माने मोसानायाव बाहागो लानानैहाय माने माबायदि एक्सपिरियेन्स मोनदों आङो एक्चुअली जों बहुत मोजां मोजां मानसि लोगो मोनबोदों बुंदों मोसानाय नुनानै बहुत बाख्नायदों मोजां जादों मोजाङै माने भबिष्यत बिदिनो मोसालांबाय था अनेक मानसि लोगो मोनदों मोननानैबो आरो बिदि बुंदों आरो मा होनगोनथाय मा बुंखो एक्चुअली आंनि लाइफआव आं बिदि माने गुबुन जाथियाबो मोजां मोननाय दङमोन मोजां मोनोमोन जेनेबा सुजुमाखौ नोंनि मोसानाया बहुत मोजां जायो माने बिदिनो नोङो इयुनावबो माने मोसालांबाय था मेथाइ खनबाय था मोसाबाय था बिदि होनदों नोंनो लिड खालामोमोन नामा टिमखौ आङो टिमखौ लिड खालामनाय आब' खालामोमोन खिन्थु आं मोसानाय समाव आंनि मा होनो बेखौ जेब्ला आगोल जानाय सिगाङाव लिड खालामनाय आंनि सायावमोन आरो थारमाने नोंनो माने सिगाङाव थायोमोन आं ग्रुपनि माने मोसानायनि लिड खालामनाया आंनि सायावमोन बिदिमोन आरो बेनिफ्राय नोंथांमोनाथ' बांसिनै माबा बे बारदै सिख्ला मोसानायखौनो बांसिनै जर होनाय जादोंमोन बागुरुम्बाबो मोसायोमोन मा रोखोम माने रोखोमनि मोसानाय नोंथांमोना दिन्थिनाय जायो जोङो मोसाग्लांनायबो दङमोन थुंग्रि सिबनाय दङमोन आरो बैराथि होननाय मोसानायबो दङ बैराथि मोसानाय बिदि आरो ओमफ्राय दाउ थै लोंनायनिबो दङमोन बेबो दङ अनेक दंबावो आरो बिदिनो दा नोंथांमोना 1986 आव माने रासियावबो इनभाइटेसन मोननो होनना मिथिदों मानो बाहागो लानाय जादों एक्चुअली बेवहाय एसे माने गुलाय गुजाय जादों मा जाहोन बे जाहोना जाबाय बे समाव बिथां प्रफुल्ल कुमार महन्तआ चिफ मिनिस्टार दङमोन बिथांनि ग्रुप मोनसे माने बिहु दल ग्रुप दङमोन बे ग्रुप दलखौ बिथाङा माने हरनाय जादों जों हांनाय जायाखिसै आरो प्रफुल्ल महन्त माने चिफ मिनिस्टार मोनसे सम दङमोन आरो आच्छा बे समावहाय रासियायाव नोंथांमोनखौ हांख्रायदोंमोन खिन्थु नोंथांमोनखौ हरालासिनो प्रफुल्ल महन्त दैदेननाय एजिपि सरकार गावसोरनि बिहु डेन्सखौ दैथायहरनाय जायो बिनि उनावहाय कल फैफिनाखिसै बेयावनो जोबदों बेनिफ्राय नेसनेल लेभेलाव नोंथांमोना मोसाहैदों रिपाब्लिक डेआव मोनदों जोङो मोसानो बहा मोसाहैखो बेयो दिल्लीयावमोन मा मायथाइनि खोथा बेयो 1987आवबो थांदों 86 आवनो नोंथांमोना माने दिल्लीयाव मोसाहैदोंमोन आरो बे मोसानायनि पारफरमेन्सखौ नायनानैनो माने रासियायाव इनभाइट मोननाय जादोंमोन हायद्राबादाव मोनसे नेसनेल माबा मोनसे फेस्टिभेल जादोंमोन बेवहाय जोङो गासिबो स्टेटनि मादाव जोंनि बर' ग्रुपआ माने फार्स्ट माबा मोनदों आरोखि बे प्राइजखौ मोनदों
आरो बेवहायनो माने रासियाव थांनायखौ सेलेक्टेडखौ बेवहायसो खालामदों बे समावहाय औ बे समाव नोंथाङा बैसागो मेथाइखौ खनदों औ खनदों दा खननो हागोन दोंसे मेथाइ हागोन खनदो औ दे बोसोर गोजामा बिरगलांबाय बोसोर गोदाना फैफिनलायबाय बोसोर गोदाना फैफिनलायबाय गोदान बोसोराव बैसागु बोथोराव गोसोआ आंनि जालायबाय गोदाव सोराव जालायबाय गोदाव सोराव बोसोर गोजामा बिरगलांबाय बोसोर गोदाना फैफिनलायबाय बोसोर गोदाना फैफिनलायबाय माने जोबोद माने मा होनो बैसागो मोनो आरो दा जोबथारनायाव नोंथाङा दोंसे मेथाइ खनदे जि मेथाइयानोखि बे दिखुमखुलारि हालामाव जोबोरैनो बयजोंबो गनायजानाय बे दोंसे मेथाइखौ नोंथाङा खनदो सिखिरि जागोन ना लोगोरि बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि गोमो गोथां गोजा बाथ' गां फुवार फुवार बाहां बिरहां बादें सिदें बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि ददेर बैसोनि लिंनायाव नोंजों बिरनो सानबाय ददेर बैसोनि लिंनायाव नोंजों बिरनो सानबाय बिरद बाद' आंखौ नेथ' हाग्रा बंग्रा दसे थाथ' गेलेगोन रंजागोन सानैजों मोसागोन बिबारनि बिदै सोबगोन गेलेगोन रंजागोन सानैजों मोसागोन बिबारनि बिदै सोबगोन बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि गोमो गोथां गोजा बाथ' गां फुवार फुवार बाहां बिरहां बादें सिदें बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि संसाराव मेगन गोसा समाजाव सानि दपदासो कबीर सानि थानि सा
संसाराव मेगन गोसा समाजाव दाजाथोंसैलाय गावजों गाव नोंनि आंनि गेजेराव दाजाथोंसैलाय गावजों गाव नोंनि आंनि गेजेराव थैस' थांस' दागारलायथ' गोरोन्थिखौ दा दुसिथ' गेलेगोन रंजागोन सानैजों मोसागोन बिबारनि बिदै सोबगोन गेलेगोन रंजागोन सानैजों मोसागोन बिबारनि बिदै सोबगोन बिरै बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि बिरै बिरै नों सिखिरि जागोन ना लोगोरि बेखिनियावनो जों दिनैनि बे मोगा मोगि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों खुलुमबाय